ओमफ्राय नैबो बेबो थाइसे आंखौ दान खाथला देरबावगोन इयो बिराद देरगोन ओमफ्राय नै खुमब्रा थाइनै दं एवनानै फिसा फिसानो देन्जार फुसनो थाखागोन इयाव लोगोफोर जोंहा नै दा हाग्रा एवनो थांनो ओंखारबाय आरोना दिनै माबायाव मा होनो बारि गोदानाव हाग्रा जाजोबथारबाय ओमफ्राय बेखायनो जोङो हाग्रा एवनो ओंखारबाय आरोना रावनोसै दिनै बांद्राय सान्दुंबो नङा नालाय बार दङ बेखायनो हाग्रा एवनो ओंखारबाय नै ओमफ्राय दुब्लि मोनसे बारलायनांगौ आरोना जोङो हाग्रा एवनो थाखाय नै बिदि हाब्रु बारलायनांगौ बैसो आरोना नैबे न'निनो माइया जा मोजां जाखाबाय बेबो एकदम साननैसो हाबैयावनो जा हाग्रा जानानै थाबाय आरोना एसे खामला होनो हानो ओमफ्राय बेखायनो जोङो न'आव सानैजोंनो बोराय बुरै सानैजोंनो एवनो नागिरबाय आरोना हाग्राखौ थ' आयौ थैनोसै नै ओमफ्राय मोनफैबाय आरोना नै मोनफैबाय जों ओरैबायदि हाग्रा दुफुंदों नैबे जोगोनार बिफां आरोना एसे जोगोनार गोजा आरो बिराद बिजौ मोनजाबाय आङो जोगोनारखौ ओरै हानसै ओमफ्राय दहाय फुङाव एसे एवलांदों आरोना जों मैगं नागिरनो फैनायाव नै खावसे एवलांबाय हाग्रायाबो दस्रा हाग्रा नङा बे फानलु बिफां हाग्रा गोजा आरोना नै जि जोगोनारा नै जाहार बारिथार आरोना भिन्दि नङाहाय इयो हाग्रासो भिन्दि बिफां बायदि हाग्रासो भिन्दि नङा बिराद हाग्रा नै ओमफ्राय जोगोनार फिथाइया थाइखुमा थाइखुमा दङ सिङाव आं थायाखै होननानै बिजौ जालागासिनोमोन आरोना ओमफ्राय दङ ओइ गोमोन ओइबो थाइसे गोमोन ओमफ्राय हाबनोनो गिथावथाव देन्जार फुसनो थाखागोन इयाव गोलावफोर थाजानो गिनांगौ नै खुमब्रायाबो थाइसे नै ओमफ्राय थाइसे दङ नै थाइसे फिसा फिसा आरोना खुमब्राया थाइसे ओमफ्राय माबा बहलफ्राथ' रागग'लांजोब्बाय बहल फिथाइयानो खाफेनबो मोना मानोबो मोना दुब्लि गंसे बारलायनांनाय नालाय बेसे गिदिर गिदिर बहला रानानै दंजोबो आरोना बहला थाइसे गोलाव गिदिर रानानै दं देन्जार एन्जर दंसो हाग्राथारहाय गिलायलाङो फिथाइया सिङाव मेरला थायनानै दङ बिराद हाग्रा जाबाय साननैसो हाबैयावनो देन्जार हाग्रा नै बहल फिथाइफ्रा रानानैसो आबान जाजोब्बाय आरो आबानि मेरला दं इथिंबो नै लांथिया होखाबाय सासे गैयि एवनाया आयै अनाखाला नै बेसेबा गिदिर राग'लायबाय नै ओमफ्राय केरेलायाबो मोनलांजोब्बाय केरेलायाबो मोनग'जोब्बाय हाय जि गिदिर गिदिर गैलाहाय आबानि दंबावोसो बे सिङाव मेरला आलाय सिलाय सानसे फैनो मोननायाव ओइनि थास' बिबारा मेरलाथार खाबा बोथिसे मोनगोन खोमा साफा नुबोलायबाय आरोना नै ओमफ्राय नै दं जेबोआनो जायाखै दिनैसो एवजेननाया नालाय फारि गुवारथारना सेस एवजोबनांगौ आरोना दाख्लै एवजोबनो हायाखैमोन आरोना लोगोफोर हाग्राखौ ओमफ्राय नै दिनै एवफैबावबाय आरोना जों ओमफ्राय नै बैयाव केरेला बिफाङा गोग्लैसोनानै दङ आं बेखौ औवा दानबाय आरो नै बेखौ थुखांना होनोसै नै बेयाव केरेला दं आरोना केरेला फिथाइ नै बेखौ आं थुखांना होनोसै लेमबाय आयौ
आयौ मालाय दै गुसु नांदों बेखौ मा बुस्थु सानदों नै केरेला फिथाइया ओमफ्राय नैबो बेबो थाइसे बेखौ दानो खाथ'ला देरबावगोन इयो बिराद देरगोन ओमफ्राय नै खुमब्रा थाइनै दङ नै फिसा फिसानो थाइसे दुलुर दुलुरनो सिङाव दंबावो खोमाहाय नुलाबो मालाबो जि हाग्रा खानाय बोरै नुबावगोन केरेला फिथाइ सिङाव थाबावबाय खोमा नैयाव खुमब्रा थाइसे फिसा दङ लांना फिसाथार ओइ नै खुमब्रा ओइ नैबो ओइ जेनलायाव ओमफ्राय बिफाङा थैबाय आरोना जेनलायाव दङ थाइसे एवगासिनो सासे एसेल'सै बारा बुरजा गैला एवनांगौ लागायानो एवखांहां जाबाय आरोना ओमफ्राय हाग्रा एवखांनानै थांफिनसै लोगोफोर जोङो नै दा न'आव माइ बारिसो थाबायनांगौ आरोना ओइ मनाया नै मना गोमानाया नै इयाव गनानै थालांदों माबोरै गनानै थालांखो दे इयाव आसरितसो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना मायानो माइ बारि गोलोमफ्रुजोबखाबाय नायदो ओरैबायदि गोलोमफ्रुबाय खुमब्रा थाइस्लाबाय नै सिखाखौबो एरदेरबाय मनाखौबो